दायो जोङो बोरमा लांनो फैदों सासे फंबाय एसएसबि साख्रि मोननायनि जोङो दिनैहाय बोरमानि पार्टि जागोन थारमाने जोङो फंबायनो बोरमा जाहोगोन जोङो बोरमा जानानै जों बिदाय होगोन थ' बेखायनो जों दिनैहाय बोरमा लांनो फैदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों जोङो माबादिहाय बोरमाखौ फंबायनो जाहोयो माबायदि बोरमानि पार्टि एबा माबायदि जोङो ओंखाम जाहोनानै फाथायहरो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो फारि फारिहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन जोंनि दिनै बोरमा जाहोनाय थांखियानो जादों सासे फंबाय बिराद माने खस्थ'नि गेजेरजों साख्रि मोनबाय एसएसबिआव गोबां खस्थ' जानांदों गोबां सहायनांदों दुखु खस्थ' सहायनांदों थाखा फैसानिफ्राय हमनानै थानाय न'निफ्राय हमनानै बायदि बायदि नोंथांमोननो जोङो फारि फारि दिन्थिनांगोन स' माबायदिहाय सेक्रिफाइस खालामबा प्रब्लेमखौ प्रब्लेम होननानै सानना लाबासिनो सेक्रिफाइस खालामनानै गावनि जिथु थांखि बे थांखिखौ होसोबाय थायोब्ला जाफुंसारनाय जायो स' बेखौनो जों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो जाहाथे इयुन जोलैफोराबो बेफोर खस्थ' साना लाबासिनो गावनि जिथु थांखि बे थांखिखौ जेनेबा होसोयो गरिबखौ जाहाथे होखारनो थाखाय बयबो नाजायो आरो बयबो गावबा गाव मोजां बेबायदिनो जाफुंलांबाय थानो हायो बेखौनो जों इन्सपिरेसन होनायनि थांखियै जोङो नैबे प्रग्रामखौ लानाय जादों नोंथांमोना फारि फारियै नायलांबाय थादो बोरमाखौ नायनोसै जों दायो जंगल में मंगल हाँ कोई मसिया बेनो जाबाय जोंनि बोरमाया बे मासे आरो गुबुन मासे दंबावो लाबाय बोरमाखौ थां ओइसि थां अ चल dia kan karena serusan homane neng pam no kosta kan oh oh bikin lang pagro नै मासे बोरमा बायनायनि आरो मासे बोरमा फैफैदों नै जोंना डेन्जारसो बाय वान गेट वान फ्रि नै मानि जाबाय नै मासेखौ बायनायनि नै मासेया फ्रि फैदों नै बे मासेखौ बायनायनि बे मासेया फ्रि फान्था मानैनि पार्टिनि नै मासे बेनिफ्राय नै मासेबाव मानै नै अनसुमायाबो जागोन ओमफ्राय नै जागोन दे नोंबो đi làm nó này lên ôi mày sẽ trăng kiểu đó lại đấy mà belum kalau dibeli masih जाबाय masih gerak mbak nih oमफ्राय nih ada masih आरो मासे रेडि खालामगासिनो दङ नैया माने बोरमा मानैखा
एवबाय नै बोरमाखौ जोंना माबाया जाबायना नै बिथाङा SSB आव साख्रि मोनबाय स' बिथांनो जाहोनो थाखाय जोङो नैबे बोरमाखौ जगार खालामदों गासैदो 4,500 बोरमा मानै बायदि जोङो बोरमा फान्था स' बिथांखौ जानो थाखायनो लाजिदों बिथाङा एरग्रा नै बिथाङा एरगासिनो दङ माने जों मोनसे खुसियाव जाहोगोन आरो माने जोंनिफ्राय ना बिराद खस्थ'नि गेजेरजों सेक्रिफाइसनि गेजेरजों बियो साख्रिखौ मोनदों नांगोन ना एकदम रुइनांगोन बेदरा दै गुदुं खादे नायगोन दे ना बगन गोसो जि बुथुवा एवबाय दु एबार माबा दोना ना फोरान खागोन Kumai, nambah bermadur jangan na? Jangan Oh, jangan dengar. Cing makam dar, cing makam dar. Oh, bibo, andar. Bahaya lu kena lali. Master chef di tengah bermasuk pari mana nggak cenderung orang bibau ini saya baik bibau pari dong finally जोंना बेदरा मोनबाय नाया wow yummy बोरमा बेदरा मोनबाय दा बेखौ जों जानोसै नै बिथिंजाय आरो सुपारि बानायगासिनो